आंनावसो दङ। गिदिर गोलाव नुबानो जानो लुगैथाव थाव, खुदै गलायगोन आरोना नोंसोरो। नै लोगोफोर, जोंनि बांगाल फिसाय जनाया गोबां लाब दं आरोना। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थामनेल आरो भिडिअखौ नायनानै एसे हमनो हादों जानांगौ। बे सिस्टारा जाबाय जोंनि हारिनिनो सासे बर' सिख्लामोन, नाथाय दायो बेखौ बर' बुङाबाबो जागोन, मानो होनबा बियो बांगालजों हाबा जाबाय। आरो बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदों, माने बांगालखौ मोजां मोजां होननानै बुंदों, माने बांगालजों हाबा जानानै बिराद लाब जादोंनो। थ' नोंथांमोना बिथांनि बुंनाय रावखौ जुदि खोनायोब्ला नोंथांनि रागाया थिखिनियाव दावखोगोन। थ' बे सिस्टारा मा बुंदों, नोंथांमोना खोनासंनानै नायग्रोदो। नै लोगोफोर, जोंनि बांगाल फिसाय जनाया गोबां लाब दं आरोना। मानो होनोब्ला जोङो बिसोरखौ रागा जोंबाथाय फिसाइफोरखौहाय गराइनि फिसा, मोसौनि फिसा, मावजिनि फिसा, सैमानि फिसा, मोख्रा बुन्दा नांदेरनाय होननानै रायब्लाबो, मोसौनिफ्राय गनायनि फिसा होननानै रायबाबो, गराइनि फिसा, मोसौनि फिसा, सैमानि फिसा होननानै रायबाबो बिसोरो बुजिया आरोना लोगोफोर। गल' गथ' नायनानै थाबाय थागोन आरो बेनो जोंना गोबां लाब आरोना। बांगाल फिसाय जनाया सोर गावनि बर' हौवा जनाय बेबायदि रायनो मोननाय नङामोन, रायनो हानाय नङामोनहाय। हौवाखौ दुब्बा दुब दुब्बा दुब बुजालाबायगौमोन। बेबायदि रायबाथाय बर' हौवाजों गोबां लाब बांगाल फिसाय जनाया जोंना। नै सिख्लाफोर, आंनावसो दङ। गिदिर गोलाव नुबानो जानो लुगैथाव थाव, खुदै गलायगोन आरोना नोंसोरो। सिख्लाफोर, आंहानावसो दं। गिदिर गोलाव जानो लुगैलायगोन आरोना नोंसोरो, खुदै गलायलायगोन आरो नुबाथाय। ओमफाय गिदिर गोलावबो दङ, ओमफ्राय गिदिर खेंखाय खायबो दङ आरो जि जानो लुगैथाव थाव जाथाव थाव नुखायो आरोना लोगोफोर। एकदमबारे नुबानो जानो लुगैखागोन, जि खुदै गखायो, खुदै गखागोन आरो नुबानो। ओरैबायदि गोथावखा आरो गिदिर गोलाव मोननै दं आरो। गिदिर गोलाव मोनसेया जा गिदिर गोलावखा मोनसेया, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय एकदमबारे गिदिर खेंखाय खायलाय आरो। आङो खेंखाय खायखौ खोन्थानोसै। माखौ होनो सानदों नोंसोरलाय? नै थालिरनि खोथा बुंदों आङो। नै इयो गिदिर गोलाव आरोना, नै गिदिर गोलाव, ओमफ्राय नै इयो खेंखाय खाय। माखौ होनो सानदोंमोन नोंसोरलाय? थालिरनि खोथाखौसो होनदों आङो।